आर्यबीर, आं फुंनिफ्रायनो नोंनि आगानखौ खोनायाखै। मा खालामगासिनो दं नों? माखासे गोनां मुवाफोरखौ साजायदों। नों आंनिफ्राय माबा मोनसे दोनखोमादों ना? आं नोंनिफ्राय जेबो दोनखोमानो लुबैया, नाथाय नों आंखौ दा जेबो जिंगासिनांगौ गैया। नोंनि सिरि थानाया बुङो दि नों मोनसे गिदिर थिरांथा लाबाय। आं बेखौनो थांखि लाबाय दि नोंनि मिजिंखौ आं माब्लाबाबो गोमालांनो होनाय नङा। आर्यबीर, आं नोंनि जिउखौ आंनि मेगननिख्रुइबो बांसिन मोजां मोनो। आरो आंनि थाखाय नोंनि गोजोननिख्रुइ देरसिन जेबो नङा। मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि। नोंहा माबाफोर जाब्ला, आंनि मेगनाव सोरां फैफिनोब्लाबो आं खुसि जानो हानाय नङा। आं नोंनि समाय लाबाय। आं नोंनिसिम रैखाथियै फैफिननो हाजासे नाजागोन। आर्यबीर, नों आंखौ खोन्थायालाबानो बबेयावबा थांनो नागिरदोंमोन नामा? मृणालिनी, आं माबा मोनसे गोनांथार खामानिनि थाखाय एसे गोजानाव थांनो ओंखारदोंमोन। आंखौ नंखाय दा बुं। नोंनि गरायनि साखाफारा आरो नोंनि गाराङा गासैखौबो खोन्थागासिनो दं। आं नोंनि मेगनाव सोरांखौ लाबोफिननो, बै मोननो थाङै मुलि नागिरनो थांगासिनो दं। आं सिगांनिफ्रायनो गियोमोन, नाथाय आं सानाखैमोन नों थारैनो गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैगोन। जुदि आंनि नाजानाया नोंथांनि जिउआव सोरां लाबोफिननो हायो, अब्ला आं बे खैफोदखौ लागोन। आंनो सोरां नाङा, आर्यबीर, आंनो नोंखौसो नांगौ। आरो आं नोंनि खाथियाव फैफिननोल' थांगासिनो दं। अब्ला नों फैफिनगोन होननानै आंखौ खोथा हो। आं समायखिरा लाबाय। लामाया जेसेबांखि गोब्राब जाया मानो, आं नोंनि खाथियाव फैफिनगोन। मृणाली, नोंनो खोन्थायालाबानो बे लामाजों आगान सुरनाया आंनि थाखाय गोरलै नङामोन। नाथाय नोंनि मेगनाव सोरां लाबोफिननो थाखाय आं बे दावबायनायखौ फोजोबनांगोन। आं मिथिया आंनि सिगाङाव बेसेबां खैफोदफोरा नेनानै दं। नाथाय नोंनि मोखांखौ गोसोआव लाखिनानै, आं गासैबो जेंनाजों मोगा-मोगि जागोन। आं नोंनो खोथा होदों, आरो आर्यबीरआ माब्लाबाबो गावनि समायखौ सिफाया। बे हाग्रामाया आंनि सान्नायनिख्रुइ गोबां गुदुं, नाथाय आं थाथ'नो हाया। राजाफोलेरनि डाक्टारा बुंदोंमोन दि बे मोननो थाङै मुलिखौ हाजोनि दंदराव मोननो हायो। आं बै हाजोसिम सौहैनांगौ। मृणालिनी, नोंनि थाखाय आं बे हाग्रायाव गासैबो खैफोदजों मोगा-मोगि जागोन। जुदि गिनाया आंनि लामायाव फैयो, नोंनि मिनिनाया आंखौ सिगांथिं दावगालांनो साहस होगोन। आं मिथिया बे हाग्रायाव मा खैफोद दं, नाथाय आंनि समायखिराया जायखिजाया खैफोदनिख्रुइबो देरसिन दै। आं नोंनि मेगननि सोरांखौ आरोबाव नुबावनांगोन। आं जेसेबांखि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जाया मानो, आं बै मुलिखौ नोंनिसिम लाबोफिनगोन। सिरि जा, आं नोंनि सुथुर नङा। आंहा नोंजों दावहा नांनो गोसो गैया। आं बे हाग्राजों बारलांनांगौ। आंनि सिगाङाव जेसेबांखि गिदिर खैफोद जाया मानो, आं उनफिननो हाया।
आंनि सिगाङाव मोनसे जिउ दं, जायनि थाखाय आं मोनफ्रोमबो खैफोदजों मोगा-मोगि जानांगोन। मृणालिनी मेगनाव सोरां लाबोनाया आंनि थाखाय बयनिख्रुइबो गोनांसिन। रयेल डाक्टारा बुंदोंमोन दि मुलि दंदरा बेहायनो बबेयावबा दं। लामाया जेसेबांखि गोब्राब, आं गोजौसिम सौहैनांगोन। मृणालिनी, नोंनि थाखाय आं लानाय मोनफ्रोमबो आगानफोरा आंखौ आंनि थांखिनि खाथिसिनाव लाबोगासिनो। बेफोर अन्थाइफोरा आंखौ होबथानो हागौ, नाथाय आंनि थिरांथाखौ नङा। आं आंनि समायखौ गोसोखांदों। जेखि जाया मानो, आं फैफिननांगोन। बिदिब्ला बे दंदरानो जायनि सोमोन्दै रयेल डाक्टारा आंनो बुंदोंमोन। एसेबां गोथौ आरो खोमसि लामा, नाथाय आं गिनांगौ गैया। बबेयावबा बे दंदरनि सिङाव बै मोननो थाङै मुलिया आंखौ नेबाय जानांगौ। आं बेखौ मृणालिनी मेगननि थाखाय नागिरनांगोन। आं बिखौ खोथा होदोंमोन दि आं फैफिनगोन, आरो आं आंनि समायखौ सिफायनाय नङा। बे दंदरनि सिङाव जेसेबांखि खैफोद दङ, आं उनफिननाय नङा। बै बिबारानो जाय मुलिया मृणालिनी मेगननि नोजोरखौ लाबोफिननो हायो। नाथाय बेखौ मोननायनि लामाया जोबोर गिख्रंथाव। मोनसे फिसा गोरोन्थि जायोब्ला आरो आं बे गोथौ हाखराव गोग्लैनो हागौ। मृणालिनी, नोंनि गारांआ आंखौ सांग्रां थानो गोसोखांहोबाय थायो। आं नोंनो खोथा होदोंमोन, आं फैफिनगोन। बिनिखायनो आंबो बे बिबारखौ लानानै रैखाथियै फैफिननांगौ। आं एसे सिगां लांनांगौ। अब्ला बे बिबारा आंनि आखायाव थागोन। खालि आं बे अन्थाइसिम सौहैनांगौ। अन्थाइया बायदों, नाथाय आं बिबारखौ नागारनाय नङा। आं नोंसिम थांफिननांगौ। आं जेननो हाया। आं मोनबाय। मृणालिनी, दा नोंनि मेगनाव सोरां फैफिननो हागौ।